गोजोननाय गैया आरो गावजों गाव हिंसा हिंसि मेगन सालायनाय खुद्रिलायनाया बारा जाबोदों गामि भितरिया ओनसोलाव बेखिनिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव स्पष्ट बुंबाय। भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेब बरायना लाबावबाय। रायजो राजाफ्राथ' ससे भिडिअ क्लिपाव नुनानै बुजिखाबाय जानांगौ बा गोबां आरो बे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ। जाय नुवाखै आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि दारै नायना लाबानो जाबाय। दिनैनि आपडेटआनो जाहैबाय इउपिपिएलनि गुरु भाषा भिसिडिसिनि मासिगिरि बिपुल मुसाहारि बिथांखौ एटेम्प्ट टु मार्डार खालामनाय जाहाथे बिथांखौ गाज्रि अबस्थायै बुनाय बा जिउखौ फोजोबखादो गावदो माबा माबि बिनि सायाव आं बुंनो सानो आरोना फंनैसो। मानो होनोब्ला दानि जुगाव गावजों गाव ना रायजो राजाफोर सोरबा सासेया सोरबा सासेखौ माने थाखा फैसा बा टिका बायदिसिना खामानिनि थाखायनो सोरखौबा माने जिउ फोजोबनो नागिरनाय माबा माबि गोबां माने जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिमबो बेबायदि दावराव दावसिया जोबाखैना रायजो राजाफोर। मानो होनोबा जाय मानसिया बा जाय सुबुङा माबा मोनसे बा बबेबा मोनसे राजनितिक बा पलिटिकेल दलाव थानानै बिथाङा खामानि मावदों जाहाथे मोजाङै मावनो होनांगौ। मानो होनोब्ला जोंहा ओरैबायदि एना एनि जायो माने सोरबा सासेया जुदि सोरनिबा माबा मोनसे खामानि मावनायाव जुदि माबा मोनसे कमप्लेन होयोबानो जोंनि गेजेराव मा सोरखौबा जिउ फोजोबनो बा माबा मोनसे पार्टि बा दल लानानै हराव थांनानै बिथांखौ गाज्रि बुनाय बुथारलायनो नागिरनाय बेफोर जाथाया दासिमबो गोबां सोलिबाय थायोना रायजो राजाफोर। अब्ला रायजो राजाफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला थौदो बिदिबा भिडिअखौ नायना लानोसै। जाहैबाय काबुल बसुमतारी ना मोजां माथाय काबुल होनो आरोखि बे सुब्रास बिदानिनि फिसाला जोंनिनो न' खाथिनिखा। ओमफ्राय बेनि गेजेराव सुब्रासा गावनो आंखौ फंनै फंथामसो सौदों। ओमफ्राय बिनि उनावहाय दैदेननाया बुफैदों ओमफ्राय फाखन होननायबो बुदों। दा बेहाय बिरबल होननायबो फैदों। बिरबल फाखन दैदेन राजा बसुमतारी ओमफ्राय बेनिफ्राय नैबे काबुल बिथांमोना आङो सातजन आठजनखौ आं स्पष्ट सिनायो। ओमफ्राय दुखु मोननानै बिसोरो टिम बानायदों आरोखि। आं खोनानो मोन्दों बिथांमोना टिम बानायदों 10,000 खरि होनानै बे बुग्राफोर मानसिबो लाबोदों नामा बेखिनिखौ आं माने खोनानो मोन्दों आरोखि दहायसिमाव। बे जिनिसखौ स्पष्ट होदों नंमारगौ नंमारा बे माने माधब छेत्री मावनाय आरो सुब्रास मावनाय खामानिखौ आङो भिडिअ आकारै आङो ससियेल मिडियायाव होनाय जादोंमोन आरोखि। खिन्थु खुलुमबाय बयनिसिम जाथायाथ' नंगौ आं दा खुब सिरियासआव दङ। आइसिइउ रुमनिफ्राय आं दासो ओंखारदों आरो आइसिइउ रुमाव आं फोरोंदों। दा जाथाया जाहैबाय आङो जोंनि बड'लेण्ड CM काप सोलिबाय थादोंमोन। YBCDC चेयारमेनानो खुंदों नालाय बे बड'लेण्ड CM काप खुंनानै जोबनाय टाइमाव आङो सेंग्राफोरखौ साहा लोङो मोनसे दखानाव। दा मोनसे दखानाव साहा लोंनायाव आङो बे साहा दखाननिफ्राय पकरिया गुदुं मोजांखाय आङो फिसाजोनो हैग्रोदोंमोन। बे समावनो बै जायनाखि BPFनिफ्राय फैगोदान इउपिपिएल हाबफैनाय थिखादारफोर बिथांमोना आंखौ लामायाव जनानै दंखायोमोन। आंथ' मिथियाखैमोन। आं जेला पकरिखौ फिसाजोनो होनानै फैयो अब्लानो बिसोर आंखौ दाम एटाक खालामनानै आंखौ होदों आरोखि। दा बेखिनि ओमफ्राय दा बुबाय आंखौ बिराद गाज्रि इनजुर खालामबाय। आं दा आइसिइउआव थाफैनानै दा एसे रिलिफ मोनबाय आं मैयानिफ्राय। दा बाथ्राया जाहैबाय खार'ना जाहैबाय नोंथांमोन सोंनाय हिसाबै खार'ना एसे आगोल आङो माखासे बे खामानि दामानि गुरुभाषा ओनसोलनि डेभेलपमेन्टनि खामानिनि सोमोन्दै आङो भिडिअ होदोंमोन। दा भिडिअआवहाय आङो खामानि दुर्नितिनि खोथा बुङाखै। जिखुनु खामानि लाबोदों जादों बेसेखिनि जादों बेखौ डिपार्टमेन्टआ नायबानो मोनगोन आरोखि। खिन्थु बेवहाय खामानि मावनायाव सोर थिखादारफोर मावदों जेनेबा सुब्रास बसुमतारी आंनिनो बिबथै जायो ओमफ्राय माधब छेत्री बिथांमोना बे गुरुभाषायाव जेसेबां खामानि जादों 12टा 15टासो खामानि जादों बिथांमोना मावजोबदों। बेखिनिखौ आङो ससियेल मिडियाजों आङो आगारनो हादों। मानो होनबा रायजो राजाफ्रा बुंबाय थादोंमोन जे बिथांमोनाल' माबोरै खामानि मावो बोरै खामानि मोनो होननानै माखासे इउपिपिएलनि फुरानानि मानसिफ्रा बोराबनायलाय आङो बे जिनिसखौ स्पष्ट होदों नंमारगौ नंमारा बे माने माधब छेत्री मावनाय आरो सुब्रास मावनाय खामानिखौ आङो भिडिअ आकारै आङो ससियेल मिडियायाव होनाय जादोंमोन आरोखि। खिन्थु खामानिया नो दाउट खामानिया मोजां जादों। खिन्थु बेसेबां एस्टिमेटआव बेसेबां मावनांगौ जों बेखौ मिथिया। मावनाय पइन्टखौ आं खिथादों आरोखि। सुब्रास मावनाय माधब मावनाय बेखिनिखौ खिथानायाव बिथांमोना जानो हागौ माने दुखु मोननानै बिसोरो टिम बानायदों आरोखि। आं खोनानो मोन्दों बिथांमोना टिम बानायदों 10,000 खरि होनानै बे बुग्राफोर मानसिबो लाबोदों नामा बेखिनिखौ आं माने खोनानो मोन्दों आरोखि दहायसिमाव।
नोंथांखौ जे एटाक खालामफैबाय मोनायाव बेनि गेजेराव नोंथाङा सिनायो नामा सोरखौबा बिथांमोननि मुंखौ बुंनो हागोन नामा? बिथांमोननिखौ आं सिनायजोबो 6 जनखौ मानसिफ्रा 15 जनसो फैदोंमोन आंनि लांगोनायाव आं बिथांमोनखौ जिरायनो थिनदोंमोन जिरायनो थिननायाव जोंनोखौ जिरायनो फैयाखै नोंखौ बुनोसो फैदों होननानै बिथांमोना दं होननानै आंखौ बुंदों बेवहाय 1 नाम्बाराव जाहैबाय काबुल बसुमतारी ना मोजां माथाय काबुल होनो आरोखि बे सुब्रास बितारिनि फिसाला जोंनिनो न' खाथिनिखा ओमफ्राय बेनि गेजेराव सुब्रासा गावनो आंखौ फंनै फंथाम सौदों ओमफ्राय बेनि उनावहाय दैदेननाया बुफैदों ओमफ्राय फाखन होननायबो बुदों दा बेहाय बिरबल होननायबो फैदों बिरबल फाखन दैदेन राजा बसुमतारी ओमफ्राय बेनिफ्राय नैबे काबुल बिथांमोना आङो 7 जन 8 जनखौ आं स्पस्ट' सिनायो ओमफ्राय नै मैया सिगाङाव बुंबाय सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय सेंग्राफोर फाथायहरदों होननानै दा बै बुग्राफ्रा मानसिफोरनि सिगाङाव खिन्थाबाय जों नङा माबा खालामफैदों होननानै स्पस्ट' मोनथिनो मोन्दों आरोखि नोंथाङा जे दासिम इउपिपिएल पार्टिनि बा पिसिडिसिनि चेयारमेन मैया बेबायदि जाथाय जानानै थांनानै आइसिइउआव थानो गोनां जाबाय हरसे दासिम नोंथांनि हानजानि बा इउपिपिएल पार्टिनिफ्राय सोरबा दैदेनगिरिफोरा खबर लाफैदों नामा? दैदेनगिरिफ्राथ' खबरखौ लाफैनाय जायाखै खिन्थु जोंहा सासे दैदेनगिरि जेनेबा आगुनि इउपिपिएलनि सेक्रेटारि सेन्ट्रेल सेक्रेटारि मावथि हाज'वारि ब्रह्म बिथाङा अहरह मैयानिफ्राय खबर लादों ओमफ्राय दिनैबो खबर लाफैदों आंखौ मिडिया थिडिया दाहोथ' र' जों रायलायगोन होननानै बुंदों आरोखि खिन्थु डिस्ट्रिक्ट माने इउपिपिएल ब्लक इउपिपिएल प्राइमारि इउपिपिएलआव आंनि सोमोन्दै जेबो रायलायाखै बेनि थाखायनो आं भिडिअ हगारदोंमोन आं सोंदोंमोन जे भिडिअ होनायाव माबा मोनसे गाज्रि मोनदोंब्ला बुंहर कमेन्ट हर आरो बेखौ जों रायलायलायनानै गेजेराव थागोन खिन्थु आंनि सोमोन्दै रायलायनानै फैदोंमोन बिसोरो खिन्थु जायनाखि बिपिएफनिफ्राय मैया दाख्लैसो फैनाय नैबे एमपि इलेक्सनाव फैनाय बिथांमोना हाबफैनाय बिथांमोना ज' जानानै मोनसे मिटिं खालामदोंमोन प्राइमारियाव आंखौ हाबहोआखै चेयारमेनखौ होखारनांगौ होननानै खिन्थु आं बाहायनो बुंदोंमोन आरोखि नोंथांमोनाथ' होखारनांलायगौ गैया आंनो गारगोन चेयारमेनखौ नांगौबा गाज्रि मावदोंब्ला खिन्थु मिटिङाव आंखौ थाहैबाथ' खेबसेनो समाधान जायोमोन होननानै आं बुंदों आरोखि बेवहाय बिसोरो थरखा-थरखि खालामनायाव आङो भिडिअ बानायना हगारदों आरोखि बेहाय फुराना इउपिपिएल सासेबो नुयैलाय गासिबो चेयारमेन होखारनो फैनाया बिपिएफनिफ्राय फैनाय बिसोर मोनसे टिमखा आरोखि बिथांमोनहा माने माबा आंजों थरखा-थरखि खालामनायाव आं भिडिअ क्लिप फिसा हगारना होदोंमोन आरोखि दा बे नोंथांखौ जाखिनि एटाक खालामबाय बेनि सायाव माबा मोनसे एक्सन लागोन नामा नोंथाङा? दा आंथ' बिसिडिसि हिसाबै पार्टि हिसाबै आङो लाइन मथेआव थांगोन एक्सना खिन्थु आंनि बेक्तिगत एक्सना जाहैबाय बिथांमोना आगोलनिफ्रायनो 4 मास 5 मासल' नङा आजि बोसोरनिफ्रायनो आंनि थाखाय बिसोरो माने माबा मोनसे आक्रमणनि थाखाय बिसोरो षड्यन्त्र लगायबाय थायो गामि गामि जौ लोङै मा लोङै माने बिथांमोना चेयारमेनखौ बोख्लायनांगौ मानांगौ बेफोरबायदि माने समाल'सना जाबाय थायो बेवहाय आं बेखौ गाज्रि मोना गाज्रि मावदोंबाथ' माने बयहाबो माने चेयारमेनफोरखौ होख्लायनो हाखायो आरो आंनि गुरुबासायाव बिथांमोना स्पस्ट मिडिया पार्सन लानानै बबे बिसटिसिया इलिगेल जामारदों नामा बिथांमोना बेखौ स्पस्ट होगारनांगोन बेनि उनाव आङो पार्सनेलि बिथांमोनखौ आं एक्सन लागोन मानो होनना बुङोब्ला आंखौ जिबादि बुग्लिदों जिबादि आइसिइउ रुमाव थानांलायनाय जाबाय आरो मान सन्माननि खोथा थाबाय दा आङो बिथांमोनखौ केस होगोन केस होनायाव बिसोरो एटेम्प्ट टु मार्डार आङो मोसां मोनसे रोमै मेगन नुलायै आङो गोग्लैसोनानै थानायाव गावखादो माने गावखादो बेखौ गावना फोजोबखादो होननाय दं आरोखि दा बेवहाय बे गारांखौ आङो लकेल गारांखौ दैदेन आरो फाखननि गारां होननाय बायदि खोनादों खिन्थु बाहेरानि मानसि दैदेनखौ आङो आइडिया खालामदोंमोन बे गावदो होननायाव ओमफ्राय दा सानवारि फैदों आरोखि जों साननि मानसियानो जानो हागौ बेखिनिखौ आं फिल खालामदों आरोखि दा बिनि थाखायनो आङो बिथांमोनखौ जेरैबाबो आङो एरेस्ट खालामनायनि बेबस्थाखौ लागोन आरोखि नैबे दुखुनि समावबो जोबथा मोनसे सोंथि दा नोंथाङा बुंनो थांनाय बायदि जों नुनो मोनो गोजाम इउपिपिएल आरो गोदान इउपिपिएलनि गेजेराव सिङाव माबा मोनसे हंगार सोलिगासिनो दङ नामा? बेयो निस्सय नोंथाङा मोजां कुइसनखौनो सोंदों हंगार सोलिगासिनो दं थारमाने जोंनि गोदोनिफ्रायनो फुराना इउपिपिएलफ्रा सोमला सोमथा लावगा लावगे एखेबारे रानदों रुन्दों जेब्लानाखि प्रमद बर' सारा बा गबिन्द बसुमतारीमोना राजा लामा जथे होदोंमोन आन्दलन खालामदोंमोन नङा होमबा बे समाव बिराद जोगोनार खुमब्रा खांनानै माइरं खांनानै रायजोफोरखौ आन्दलनकारिखौबो जाहोबोदोंमोन दा बैफोरखौ पिसिडि आरो डाबल पिनिफ्राय फैनाय जोंनि इउपिपिएलनि जेनाखि सोद्रोमा बिथांमोना दिनैसिम जेबो गरसेबो थाखा रां आरजिनो हायाखै आरो स्किम सुबिदा मोनाखै बेनि थाखायनो सम आल'सना जायो जे गोदान फैनानैसो नै दिनैनो फैयोबा दिनैनो आर'नाइ गानोबा स्किम हरो नङा होमबा माबा मोनसे सुबिदा हरो बेनि थाखायनो बेखौ नुनानै आंनि सिगाङाव बुंबाय थायो चेयारमेन हिसाबै माने जोंनि इउपिपिएलखौ नायसनला फुराना मानसिफोरखौ नायसनला बिदिबा जों इउपिपिएल थाला जोंबोथ' थानानै मालाबा बेबायदि मोनसे खुद्रिखांनाय बाथ्राफोरखौ बिसोरो बिथांमोना आंनि सिगाङाव बुंबाय थायो ओमफ्राय आं बुजायो आरोखि दे थिगैनो जागोन दा लासैनो
दा बेबायदि सिङाव बिराद हंगार दङ दिनै आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथांबाय आं बुंनो गोसो जायाखैमोन नोंथांमोननि कुइसन खालामनायाव दिनै ओंखारबाय जे निस्सय जोंहा फुराना इउपिपिएलआ माने गोसोआव बिराद आघात दङ बेनि थाखायनो दिनै गोजाम माने जेनाखि माने गोदान इउपिपिएलफ्रा फैनानै स्किम सिंसन लाख कौटि थाखानि खामानि मावगासिनो दं बेवहाय गोसोआ गोजोननाय गैया आरो गावजों गाव हिंसा हिंसि मेगन सालायनाय खुद्रिलायनाया बारा जाबोदों गामि भितरिया ओनसोलाव बेखिनिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव स्पष्ट बुंबाय।